BTSनि मोनसे गोहोगोरा राजखान्थि दोलो BPFनि 63 बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा सान। चिरां जिल्ला बेंटलनि जांख्रिखां फोथाराव सोलिगासिनो दं BPF दोलोनि 63 बोसोरारि जथुम्मा। दिनै फुंबिलि समनिफ्राय दोलोनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनायजों जागायदों जोबथा साननि हाबाफारिया। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों BTSनि बारग' गाहाय खुंगिरि आरो BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायदों दि CWC जथुम्मायाव BTC ओनसोलनि गोबां हारि माहारिनि जेंनाफोरखौ सावरायगोन, लोगोसे सोलोंथाइ, आबाद आरो गोबां बिथिंफोरावबो सावरायनाय जागोन। ओरैहाय BTSनि बारग' डिपुटि चिफ काम्पा बरगयारिखौ हाबाफारियाव नुजाफैयैखौ सोंथि खालामनायाव लोमजादों जानो हागौ, बेनिखायनो नुजाथिफैनो हायाखै होननानैबो फोरमायबावो। जायखिजाया जोंहा डेलिगेट सेसन दङ दा। बे डेलिगेट सेसनाव जोङो गोबां BTC रायजो राजाफोरनि समस्याखौ लानानै सावरायनाय जागोन। बिखेखकरि BTCआव जिहेतु गोबां जाति जनगोष्ठी दङ, गोबां जाति जनगोष्ठीनि जिबिलाक जातीय समस्या एब्लाक बेफोरनि सायाव बांसिन गुरुत्व होनानै जोङो सावरायगोन आरो प्रायरिटि होगोन। बिनि बादैबो जोङो एडुकेशन सेक्टराव बा एग्रिकालचार सेक्टराव बा टुरिज्माव बा जिखुनु डिपार्टमेन्टआव बोरै जोङो साबसिन हामसिन खामानि मावनो हागोन बेनि सायाव जों गुरुत्व होनानै प्रायरिटि होनानै जोङो सावरायगोन दिनै। आरो जोंहा मैया PMB आरो CWCआव गोबां माखासे डिसिसन लाखानाय दङ, बेखौ जोङो दिनै डेलिगेटआव आरोबाव सावरायफिनगोन। मथथे 2025नि जिथु इलेक्सन जानो गोनां BTC इलेक्सन, बेवहाय जोङो बोरै BPF हान्जाखौ देरहासार खालामनो हायो, बिनि थाखायनो जोङो दिनै कनफारेन्सआव गोबां गुरुत्वपूर्ण समस्याफोरनि सायाव जोङो सावरायगोन। मथथे जोङो जिखिनि नुदों दिनैनि दिनाव UPPLआबो हारसिं गेलेगोन होन्दों, BJPआबो हारसिं गेलेगोन होन्दों, कंग्रेसआबो हारसिं गेलेगोन होन्दों। ओंखायनो जोंबो BPFआ हारसिंनो गेलेगोन आरो जोंनि BPFआ बेवहाय लाबालाब जासिनगोन होननानै आङो फोथायनाय दङ। सार, आर'जलाइ जिखिनि टिकेटनि आर'जलाइ गथायनाय बे टिकेट बिनायनि जिथु थारिख बियो 31 जानुवारिसिमानो लास्ट जोंना, आरो जों जेसेबां मिथिगौ एप्रिलनि गेजेरावनो इलेक्सन जागोन होननानै जों मिथिगौ। मथथे समा बारा गैला, BPF हान्जाया देरहासार जागोन जिखुनु जाया। दिनैनि दिनाव गोबां दैदेनगिरिफ्रा गुगागासिनो सार नोंथांनिफ्राय। जोंनिफ्राय रावबो लिडार गुगायाखै, बे गुगानानै थांदोंब्लाबो बे फैफिनदोंसो। सार, काम्पा बरगयारिखौ मोखां नुनो मोननाय जायाखै मैयानिफ्राय। लोमजादों खोमा, देहा गाज्रि जादों जानो हागौ, लोमजादोंबो जानो हागौ, बा माबा मोनसे जादों। मथथे काम्पाया दङ जोंनि पार्टियाव।